बिथाङानो जाबाय मासुम नार्जारि जोङो जि टिभिआव नुनाय समाव बिथाङा जोबोद फिसामोन ना नंगौना नङा दिनै बिथांखौ जोङो नुबाय दिनै सिख्ला देलें नुबाय दिनै फंनैसो नोंनि अडियन्सफोरखौ फंनैसो बाथ्रा बुंदो खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै आंखौ बेयाव लेंहरनायनि थाखाय जबर साबायखर थाबाय आज मैं आप लोग के सपोर्ट और ढेर सारे आशीर्वाद और प्यार के कारण मैं आज इस लेवल तक पहुंची हूँ और आगे भी बढ़कर आप लोग मुझे ऐसे ही ढेर सारे सपोर्ट और प्यार देते रहना ताकि मैं और देश का नाम रोशन कर सकूं और जना बड़ो हारिनि सासे सिनायथि लाखिनो हायो थैंक यू बेजों लोगोसे बिथांनि बिफा कल्याण नार्जारि बिथांखौबो जोङो जौसाङाव हांख्रायदों गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय बिथाङानो जाबाय मासुम नार्जारिनि बिफा जों सानफ्रोमबो जोङो टिभि स्क्रिनावसो नुबाय थादोंमोन कम्पिटिशन समाव दिनै नोंथांमोननि गेजेराव गावनि सिनायथिखौ होफैनो हादों गोजोन्थों बरायनाय थाबाय बे समावहाय बिनानावखौ गावनि पारफरमेन्सखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय